Hello logofer, जों दिनै बोरमा नागिरनो फैदों। बोरमायानो मायाव थांखोथाय गैया। नै गं फारनै गारदों, गाजोल फोनदों। नै गामिया बैया न'हा सोरनिबा मिन्थियो आङो। बेनिफ्राय नै लोगोफोर नोंसोर मा खालामदों? Iya. Hello logofer, जों दिनै लावगानै मानसिफोरा लावगानै मानसिफोरा फैदों। थाखोमा जोब्बाय। जों न'आव थांगोन ना मागोनथाय? गोसोनि खोथा मोना नायफिनाव थांसिगोनदां। बोरमाखौनो नागिरबाबो मोनला।